हाय लोगोफोर, आं दिनै निउ इयारनि एसे बेरायनो थांनो नागिरदों। आं बबे बबे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों, बिदिब्ला आंजों लोगोसे नोंसोर नायफालांबाय थादो। नै जोंहा सारा गारि दिहुनबाय आरो थांनो लागि। नै जों गारियाव उथिबाय, दायो थांगासिनो। नै लोगोफोर, दिनै गाबुरु दैमायावबो गोबां मानसिया पिकनिक जाफैदों। नै लोगोफोर, तेजपुर मेडिकेल कलेज सफैबाय। तेजपुर मेडिकेल कलेजआ जोंहानि न'निफ्राय एसेबां गोजान जाया। लोगोफोर, आङो फैयै फैयै तेजपुर मिसन सारियालि सफैबाय। लोगोफोर, जों डमिन'सआव फैबाय। लोगोफोर, जों पिज्जा अर्डार होबाय। पिज्जाखौ 20 मिनिटनि उनावसो मोनगोन नालाय, जों दसे बेरायहैनोसै। लोगोफोर, बयबो निउ इयारनि बेरायनो फैदों आरोना, हटेल पुरा मानसियानो मानसि। नै लोगोफोर, जोङो दायो बमुरागुरि दलं सफैबाय आरो। बमुरागुरि दलंनि गाहायाव बिराद मानसिफोरा पिकनिक जादों नालाय, बेखौनो दसे नायनो फैबाय। लोगोफोर, नै बमुरागुरिनि गाहायाव बिदि आरो। नै लोगोफोर, पिकनिक जानाय मानसिफोरा गोबां दंथारो।
गैलालै Mama. No no नायदों बिसिं नायहर दसे धुनु नै लोगोफोरजों गांनैसो फट' लाबाय आरो लोगोफोर नै बेयाव फुसका फानदो फुसका जालांनोसै जोङो लोगोफोर जों गिदिंफिनबाय आरोना मोनालायबाय हनै लोगोफोर दायो गारिखौ पार्किं खालामना दोननानै जोङो पिज्जा जाहैनोसै लोगोफोर जों पिज्जा जाखांबाय दायो थांसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय